बे समाव आङो दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आरो आंनि बेक्तिगत फालनिफ्रायबो दिनैनि 8 मार्च बुहुमनां आइजो साननि गाहाम हामलायनायखौ बयनिबो जासिहरो। बेजों लोगोसेनो आङो जोंनि दिनैनि बे जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बिस्वनाथ जिल्ला आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव बे माइदांस्रि गोजौ आरो गेजेर फरायसालियाव जि सानसेनि हाबाफारि लानानै दिनैनि बे बुहुमनां आइजो सानखौ फालिदों। बे फालिनायाव सफैनो हानानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोबा बे ओनसोलनि बिब' बिनानाव बिदा फंबायफोरजों लोगो मोनलायनाया खोब गोबावनि उनावसो लोगो मोनफैनाय बायदि जादों। बेनि थाखाय आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। आइजो होननानै बुङोब्ला न'खर बेंगिरि एबा न'खरनि माइनाव होननानै मिथिनाय जायो। नाथाय माखासे गथ'फ्रा गोरों बिथिं आरो लोगोसे मोजां गियानखौ लायालासिनो बाहेरा गाज्रि आखलखौ लायो। बेनि सायाव मा बुंनो सानदों दानि लाइमोनफोरखौ? बेयो सैथो। दिनै जोङो फुरबु जुगनिफ्राय गोदो गोदायनिफ्राय साननो थाङोब्ला जे सुबुं माहारिया बुहुमाव सुबुं जानानै रायजो जाजेननाय बा संसार जाजेननायनिफ्रायनो जि समाव गावनि जिउखौ मोजाङै मोजां खुंलांनो थाखाय न'खर दानायनि उननिफ्रायनो जोङो बै साफ्रोमबो सुबुं माहारिया जिखि फोथायनायजों फैयाथों मानो देब देबि मोदाय दावदायखौ फुजिबोदों, धोरोम फुजिबोदों। थ' बेबायदि बेलायाव जोङो नाहरोबा एसे उनफिननानै नाहरोबा नुहुरो जे सुबुं माहारिया जेब्लायबो आइजोनि महरखौ मालाबा लोखि, मालाबा दुर्गा, मालाबा सरस्वती, मालाबा कालिनि रुप लानानै बेखौ फुजिदों। बेखौ लानानै जों गावनो गोग्गानायबो मोनो जे आइजो माहारिनि मुंजोंनो बुहुमनि सारा बुहुमनि बा वर्ल्डनि मोदाय दावदायनि देब देबीनि मुं लानानै जिहेथुके जों आइजोफ्रा खुलुम जायो, फुजि जायो। थ' दिनै बेखौ नायनानै नोजोर बोनानै दिनैनि मुगानि दानि जौगाथाय मुगानि जि सुबुं माहारिनि साननायफोर बेखौ बिजिरनो थाङोब्ला बुंनो थाङोब्ला जे मोदाय सिबिनायनि मुङै, इसोर सिबिनायनि मुङै जोंनि माखासे जिखिनि सुबुं माहारिनि जि धोन, गावनि सुबुंथिनि जि धोन जानांगौमोन बे धोना जोंहा एसे खंख्ला जालांनायखौ जों नुयो। जेरैहाय आं दिनैल' बुंनाय नङा, बेखौ बारंबार दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आथिखालाव आं बारग' आफादगिरि जानानै बोसोनगिरि जानानै दं। नाथाय जि समाव आं बिबानगिरि जानानै थादोंमोन बे समावबो आं बारे बारे बुंबोदों जे जोंनि इसोर सिबिनायनि मुङै जोंनि सुबुं माहारिया माने ओनसोलाव माखासे बेआबुर आब्रुथि गैयि मालाबा जोङो परिबेक सोमजिहोयो। जेरै हमनानै ला जोंनि दुर्गा फुजाया जायो सानथाम, बेखौ नियम बादिबाय जों फालियो। सेमा फुजाया खोब सम्भब सानथाम जायो, बेखौ बिनि मुङै जोङो सप्तासे फालियो। लोखि फुजाया जोंनि रिति रिबाज नितिनि मथे बिनि लग्न'आ सानसेल', बेखौ जों सानबा फालियो। बिनिफ्राय देवल फुजा माबा माबि फुजाया बिनि रिति मथे साननै सानथाम जायो। नाथाय जों बेखौ मा खालामो, जोङो सप्तासे गाहाम फालियो। थ' बिदिनो जोंनि गेजेराव मा जायो, मालाबा मोनफा मोननै ओनसोलफ्राव, नोंथांमोननि बे ओनसोलाव जायो ना जाया आं बेखौ मिथिया, बिदिनो फुजा फोरबोनि नामै गिदिर गिदिर मा होनो मेलाफोर लाबोयो। जाय मेलाखौ बुंनो थाङोबा इनडाइरेक्टलि जों बेखौ जुवा होननानै बुंनो हायो। जुवा होननानै बुङोब्ला नैबेखौ बुजिनो हानांगोन जोंनि दानि गोनोखो मुगानि सुबुंफ्रा। मोनसे हमनानै ला फुजा मेलाया जों माखासे दौरि दौसाफोरखौ लानानै, गोथारिफोरखौ लानानै जोङो फुजारिफ्रा लगन थालायलायनानै इसोरखौ फुजियो। माखासे भक्तफ्रा बेखौ खुलुमो। नाथाय फारसेथिं मा जायो, मेलायाव जौ आरो जुवानि फोरबो जानानै थाङो। थ' बेखौ जोङो गोबांबार जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जों बुंबोबाय थादों जे फुजानि मुङै जाहाथे जोंहा बिदि फोरबोफ्रा गोबाव सम जानानै थाया। बाहाय जोंनि ओनसोलनि माखासे जौगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि समनि खहा जायो, देहानि खहा जायो, आरो फारसेथिं बिमा बिफाया रांनि खहा जायो। फाइनान्सियेलि मेटाराव जों बांसिन खहा जानायखौ जों नुयो आरो। थ' बेखौ साननानैनो दानि जिखिनि परिबेकखौ नुदों, जोंनि मानसिफ्रा बुंनो थाङोब्ला आं बे सुबिदा मोननायावनो ससियेल मिडियानि जि माखासे गाज्रि बेआबुर माबाफोर सोमजिनाय, बेखौ आं एसे बुंफालांनो होननानै आं बुंनो लुगैदों जे ससियेल मिडियायाव हागौ होननानै जोङो गावबा गावखौनो सासे मा होनो दिन्थिफुंसारनो हानाय बादि जानानै मानसिफ्रा दिन्थियो। नाथाय ससियेल मिडिया ओरैबायदि मोनसे मोजां
जों गोदो स्कुलफ्राव फरायब्ला मोनसे चेप्टारखौ जों फरायनो मोन्दोंमोन जे बिगियाना बोरना साव। नाथाय दानि मुगायाव जोङो बिगियानखौ बोरबादि होननानै बुंनो हाना। मानो होनबा जों सावबादिसो होननानै बुंनो नागिरो। ससियेल मिडिया होननाय लोगो लोगो जों ओरैबायदि बेखौ जाय ससियेल मिडियाया जों बाहायनो थाङोब्ला ओरैबायदि जोंनि थाखाय बिराद मोजां। जाय ससियेल मिडियाजों जोङो बुहुमखौ सारा प्रिथिबिखौ गावनि आखाइ मुथियाव जों नुयो। जाय ससियेल मिडियानि दारै जोङो गावनि रोंगौसारखौ जों देखायनो हायो, गावनि स्किलनेसखौ जों फ्लारिस खालामनो हायो। नाथाय बेफोरखौ गासैखौबो गैया खालामनानै मालाबा माखासे सानैसो सुबुङा बेखौ गुबुंले खालामनो नागिरो। थ' ओंखायनो आं खावलायगोनसो जे ससियेल मिडियाखौ जोङो नांगौ बायदि गावनि मोनसे दोहोन बादियै जों बाहायनो सोलों। बयबो आं रिकुवेस्ट खालामगोन बेखौ जाहाथे आब्रुथि गैयि बायदि बाहाया, बेखौसो आं रिकुवेस्ट खालामो। सांग्रांथि जानांगौखौ जों बयबो बुङो। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा आइजो सांग्रांथिनि मेल जों गोबां लाबोबाय दङ। नाथाय गोबाङा मेलखौ खोनासंना थांनायनि उनावनो माने मेलनि उनावनो जोङो गावनि सांग्रांथिखौ हयथ' गोबाङा बावनानै थाङो। थ' दिनै आइजो सांग्रांथिखौ लाबोनांगौ होननानै गोबाङा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बिबानगिरियाल' मावनांगौ दं, बा सोरबा बर' फरायसा आफादनि बिबानगिरि मोनहाल' मावनांगौ दं, बा माबा मोनसे बिदिनो बर'नि गोबां बर' समाज आफाद माबा माबियाल' मावनांगौ दं होननानै गोबाङा सानो। आं बुंनो लुगैयो जे जों साफ्रोमबो सुबुङानो सांग्रांथियाव गाव गावनो जानांगौ। मानो होनोबा जों सांग्रांथिखौ आं एसेसो सिगाङाव बुंनाय बायदि ससियेल मिडियानि दारैनो जों आरजिनो हायो, नङा होमबा? ससियेल मिडियायावनो गाव माबायदि फिटनेस जानांगौ, देहायानो जा बा रांखान्थि आरजिनायावनो जा बा न'खर दानायाव गथ' गथायखौ फोरोंनायावनो जों एकदम इजि मेथडजों जों दानि जुगाव सांग्रांथिखौ लाबोनो हायो। थ' दिनै आफादफ्रा गौथुमफ्रा ज' ज' मेल खुंलायलायनानै सोरखौबा ससियेल मिडियानि दारै बा सोरखौबा बिसार खुंलायनानै माबा खालामनाय, बे सांग्रांथि लाबोनाय बेखौ आसलथे खोब दानि जुगाव माने प्रयजन होननानै आं साना। मानो होनोबा ससियेल मिडियानि दारै, मानो होनोबा दायो माखासे रोंगौसार सुबुंफ्रा गाव गावनि जायफोर गोरों रोंनायफोरखौ जोंनि गेदेर गोलावफ्रा गाव गावनि मा होनो जाफुंसारनायखौ ससियेल मिडियानि दारै बिथांमोनहा फोसावबाय थायो। जों बेखौ नायनानै आयत्त खालामनो हायो। थ' जोंनि मानसिफ्रा नाथाय बेखौ जोङो नांगौ बादि माबायाव बाहायनो हायाखै। बिसेसकै बुंनो थाङोब्ला जोंनि आइजोफोरखौनो दा जोंनि आइजोफ्रानो बुंनो थाङोब्ला जों हारिमुवारि बिथिङाव ड्रेसनि बिथिङावनो जोङो ओरैबायदि जालांबाय, माने जोंहा जिखिनि बर' आइजोफोरनि जि आब्रुथि गोनां ड्रेस गाननाय जोमनाय बेखौ जोङो नासयनानै गुबुननिखौ जों लायो। नाथाय गुबुननि होननाय लोगो लोगो गुबुननियाबो बेहाय सनमान गोनां ड्रेस दङ, जों बेखौ गाननो नागिरा। माने खान्दा खान्दा ड्रेस गाननानै माने माखासे ससियेल मिडियायाव गावनि रोंनायखौ देखायनो नागिरो। जायखिजाया गावखौनो सासे मा होननानै देखायनो नागिरोथाय जों मोनथिया। जाय बिथाङा जाय साननायखौ लानानै देखायदों बे बिथाङासो मिथिगौ। नाथाय जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जों बेखौनो बारे बारे बुङो जे आइजोफ्रा जों जेरावबो सांग्रांथि जानांगौ। दिनै जेरावखि जाया आइजोफोरा बुथारजानाय, सोरजोंबा रेप खालामजानाय, रेप खालामजाखांनायनि उनाव आइजो अनसाय आफादा बेखौ होसिख्राव होसिख्राव धरना होनाय, सोरनिबा जास्टिस नांगौ होननानै जोङो सोरनोबा डिसि एसपि नो मेमरेन्डाम होनाय, बेबायदि हाबाफारिया आइजो आफादनावसो बिबानाव गोलैहैयो आरो। जुदि जों साफ्रोमबो आइजोआ बेयाव जुदि गाव साखाफारा जायो, सांग्रांथि जायो, हयथ' बेबायदि हाबाफारिया जोंनि गेजेराव सोमजिनाया खोब खम जागोन आरो आं सानो।